हेल' फ्रेन्डस, खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअआव बयखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, आङो दा खोन्थागोन दसे उनावहाय। दा नै थाव दिपुआवहाय गारियाव थाव सोनानै लाखाबाय। नै जोंहा बेरायनो ओंखारलायबाय आरोना। नै सोर सोर दङ? देवानि गोजाथारना। दाबो गारि सिङावसो दङ आरोना। फेमिलियैनो नै ओंखारबोलायबाय। अफायबा थांबाथाय ज' ज' थाङो। नायदो नै सालायग्रायाबो बेसे खस्थ'। जोंहा ओजों गारियाव गाखोनो बेरायनो मोननायखाय खुसिथार आरोना। बेसारा बिराद अनो जोंखौ, जेराव मोनो बावनो दोनलाङो। फाइनालि नै मोनफैबायमोन जोङो। नै बार्थडे बयनि बिमायानो देलायाखैनो। नै लोगोफोर, माने आंनि लोगोनि फिसालानि बार्थडे जादोंमोन नालाय, दा जोङो न'खरैनो बार्थडे जानो फैबाय आरो। खिन्थाबाय आं लोगोफोर नोंसोरनो बा नायलांबाय थादो, जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय। जि दावराव जादोंमोन नालाय लोगोफोर, नै जोङो दा न' सिङाव हाबफैबाय आरोना। दिनैनि भिडिअआनो पार्टि जानायसो जासिगोन, नायलांदो लोगोफोर अननानै। नै जोङो आंनि बिखुनजोखौबो लाफादों आरो फिसाजोबो दङ, आरो बैहा आंनि बिखुनजोनि फंबायनि हिनजाव आरो फिसालाबो। मोनाबायमोन नालाय, मोनानायखायनो भिडिअआ बारा मोजां क्लियार नुनाय नंला लोगोफोर, गाज्रि दामोनदे लोगोफोर। नै बार्थडे बया बेनोमोन गस्ला लांथिया थानाया। नै साहाबो लोंखांबायमोन जोङो, दसे थानानै ओंखाम जानोसै, ओमफ्राय थांसै न'आव। नायदो उन्दैफोर गेलेनाया माबायदि दावराव खालामो। बायरायावबो जि मानसिफोर दंजोबोमोन, जा मानसि जाखादों। बिसोर ओंखाम जागासिनो दङ, बिसोर जाखांबाथाय जों जानोसै। दायो नै जोङो जाखांनानै जिरायबायमोन गय जानानै। आं जाबाय थानायखौ खेबासै आरोना लोगोफोर। ओंख्रियाबो जि गोथाव गोथावखामोन, जि जाबाय गोलोमफ्रुलायनाय। बोरमा खासिमोन आरोना, ओमफ्राय अमा खासि, ओमफ्राय दालि लाब्रा, मैथा बाथोनमोन। दा नै जाखांनायखाय थांनो ओंखारबाय। फैदो फैदो।